हेलो लोगोफोर, बड' आर्टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे बेस्ट आर्निं एप्स लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो नाङा, जोबजासिम नायलां लोगोफोर। बे एप्सआ मा एप्स आं भिडिअनि गेजेरजों नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन लोगोफोर। बे एप्सनि मुङानो जाहैबाय लोगोफोर इलाइट लुड' नै लोगोफोर। दा आं बेखौ अलरेडि डाउनलड खालामखांबाय लोगोफोर। औ नंगौ लोगोफोर, बे एप्सनिफ्राय जोङो आर्निं खालामनो हायो लोगोफोर। बे गेमा मा गेम होनोब्ला बे गेमा मोनसे लुडुआनो लोगोफोर। जेरखम जों प्ले स्टरनिफ्राय लुडु गेमखौ डाउनलड खालामो, डाउनलड खालामनानै जोङो लुडु गेलेयो, बेबो थिग बेबायदिनो मोनसे सेम टु सेम गेम लोगोफोर। नाथाय जोङो बे प्ले स्टरनिफ्राय डाउनलड खालामनाय लुडुआव जोङो जेबो आर्निं खालामनो हाया लोगोफोर। ओरैनो जोंना टाइम बेकार आरो टाइम लस जायो लोगोफोर। नाथाय जोङो बिनिफ्राय आर्निं खालामनो हायो लोगोफोर। बे गेमनिफ्राय जोङो माबायदि आर्निं खालामनो हागोन आं नोंसिनो बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थागोन लोगोफोर। फैदो बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनानै नोंसिनो दिन्थिदिनि। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोननैसो फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो आरो खाथियाव थानाय नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लाग्रो। फैदो बिदिब्ला आं दा बारा गोबाव खालामाजासे आंनि मबाइल स्क्रिनाव थांनानै नोंसिनो दिन्थिदिनि लोगोफोर। दा आङो बे इलाइट लुडुखौ आङो अपेन खालामनोसै लोगोफोर। नोंसोरो भिडिअखौ नायग्रो लोगोफोर। भिडिअखौ नायखांनायनि उनाव जाय गेलेनो गोसो, आं आंनि डिसक्रिपसन सिङाव बिनि लिंकखौ होनानै दोनदों लोगोफोर। बिनि एप्लिकेसन लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनो हागोन। सिगाङावनो आंनि भिडिअखौ नायग्रो लोगोफोर, नङाबा नोंसोरो बुजिनाय नङा माबायदि आर्निं खालामनो हागोन आरो माबायदि गेलेनो हागोन। आं नोंसिनो बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप खोन्थागोन लोगोफोर। नोंथाङा जुदि बे गेमखौ गेलेयोब्ला नोंथाङा लग इन साइन आप खालामनानै लाग्रोनांगोन लोगोफोर। साइन आपखौ माबोरै खालामो होनोब्ला लोगोफोर, बाहाय नायदो, नैबे गाहायाव नुदोंना, साइन आप लिरनाय नुदों, बे साइन आपआव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि स्क्रिनाव बेबायदि नुजागोन लोगोफोर। बेखौ फुल फर्म फिलआप खालामनांगौ लोगोफोर। फार्स्टआवनो उइसार नेम, नोंथाङा जिखुनु नाम लिरदो, नोंथांनि नामखौ लिरदो। ओमफ्राय बिनि उनाव नोंथाङा इमेल आइडिखौ होदो लोगोफोर। इमेल आइडि होखांनायनि उनाव मबाइल नाम्बार, नोंथाङा जे मबाइल नाम्बारखौ लायो बेखौ होदो लोगोफोर। मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव पासवार्ड, नोंथाङा जिखुनु मोनसे गोरलै पासवार्ड होनानै लादो लोगोफोर। दा पासवार्ड होखांनायनि उनाव रेफायर कड लोगोफोर। बे रेफायर कडखौ माहाय मोनगोन होनोब्ला, नोंथाङा बे आंनि भिडिअनि सिङाव मोनसे रेफायर कड होनाय दङ, बेखौ नोंथाङा होनानै होदो। बेयाव आंनि रेफायर कडखौ होनानै होदो, ओमफ्राय साइन आपआव होदो लोगोफोर। दा आं नोंसिनो एगजामपोल खोन्थादों, आंना अलरेडि साइन आप होखानाय। दा आङो बेखौ लगिनाव होनोसै लोगोफोर। दा बेखौ माबोरै लगिनाव होयो होनोब्ला, आं बेयाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो। दा आंबो आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै। ओमफ्राय बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि पासवार्डखौ होदो। मा पासवार्ड होआमोन, पासवार्डखौ गोसोआव लाखानांगौ लोगोफोर, नङाबा बावो लोगोफोर। दा आं आंनि पासवार्डखौ होबाय। आं दा लगिनाव होनोसै लोगोफोर। बे लगिनाव क्लिक खालामनोसै आङो। दा आंना बेबायदि नुजाबाय। अके लोगोफोर, आंना अपेन जाबायबो। आं दा साउन्डखौ अफ खालामनि। आंना अपेन जाबाय लोगोफोर। दा आङो दहाय गेलेखांबाय लोगोफोर। आङो खनथाम खनब्रैसो गेलेखांबाय। मानो होनोब्ला आं बेहाय फैसा एड खालामथ'वाखै लोगोफोर। दा आङो नैबे गेम हिस्ट'रियाव लाबोनानै नायसै आं गेलेखांनायखौ खनबैसे गेलेखो नुजोबो लोगोफोर। दा आं 10 थाखानिखौ खनथाम देरहाबाय लोगोफोर। खनथामाव आङो मोनदोंमोन 8 थाखा, बेयाव 8 थाखा, बेयाव 8 थाखा, बेयाव 8 थाखा। टटेल आंनाव दा 24 थाखा दङ लोगोफोर। ओमफ्राय आङो खनसे लस जादों लोगोफोर। आङो खनथाम देरहाबाय, खनसे लस जाबाय। आंनाव दा टटेल बेलेन्सा दङ 200। दा टटेल बेलेन्सा दङ आंना 24 थाखा दङ लोगोफोर। टटेल बेलेन्सा आंनाव 26 थाखा दङ लोगोफोर। बेखौ उइथड्र खालामनो थाखाय नोंथाङा जिखुनु जाया गोसोबायदि नोंथाङा उइथड्र खालामनो हायो लोगोफोर। इउपिआइ, पेटिएम, फनपे बायदिसिना नोंथाङा नोंथांनि इउपिआइ नाम्बारखौ होदो आरो उइथड्र खालामदो लोगोफोर। होनबानो लगे लगे फैसाया नोंथांनि एकाउन्टाव हाबफैगोन लोगोफोर। दा बेखौ माबोरै गेलेयो होनोब्ला लोगोफोर, नोंथाङा नैबे अनलाइन, नोंथाङा फैसानि गेलेनोबा नैबे अनलाइनाव क्लिक खालामदो लोगोफोर। बेयाव होनाय दंखायो चइस बिट। नोंथाङा बेसेबां फैसानि गेलेनो, 10 थाखानि गेलेयोबा 18 थाखा मोनगोन। टटेल 18 थाखा, 8 थाखा लाब जागोन लोगोफोर। आरो
25 थाखानि गेलेयोबा 47 थाखा मोनगोन आरो 50 थाखानि गेलेयोबा मानि 95 थाखा मोनगोन। देरहायोबासो मोनगोन आरोखि ना लोगोफोर। आरो 100 थाखानि गेलेयोबा 190 मोनगोन आरो 200 थाखानि गेलेयोबा 380 मोनगोन लोगोफोर। नै आरो नैबे गोजौआव दङ, नैबे गोजौआव दङ नोङो अबे कालारखौ लानो लोगोफोर। नै लुदु गेमाव नोङो अबे कालारखौ लानो नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। नोंथाङा नैबे गोथांखौ लानोना, गोमोखौ लानोना, गोजाखौ लानोना, नैबे कालारखौ लानो लोगोफोर। बे नोंथांनि सायावसै लोगोफोर। दा आङो नोंसिनो मानि एगजामपोल खोन्थादों, नोंथांमोना माबोरै गेलेयो। जोबोर इजि लुदु गेमाव, मानि लुदु गेमखौ बयबो गेलेखायो लोगोफोर। नोंथांमोना जुदि जाय गेलेनो गोसो गुदुं बा गेलेनानै सानसेयाव 200-300 आर्निं खालामनो सानदों, नोंथांमोनाबो थांनानै गेलेहैनो हागोन। मानो होनोब्ला आं डिसक्रिपसनाव मानि लिंकखौ होनानै होदों। नोंथांमोना लिंकआव क्लिक खालामनानै नोंथाङा साइन आप खालामनानै आरो आंनि रिफार क'डखौ होनानै नोंथांमोना आरामसे गेलेनो हागोन आरो गेलेनायजों लोगोसे न'आव जिराय आर्निं खालामनो हागोन लोगोफोर। नैबे जाहैबाय कम्पिउटार। नै लोगोफोर, बे कम्पिउटार मानि फ्रियावनो सोलोंनो हागोन। बेयाव मानि कम्पिउटार फ्रियावनो मानि प्रेक्टिस होग्रोनो हागोन आरोखि। नै आरो नैबे फ्रेन्ड, नोंथाङा जुदि नोंथांनि लोगोआ जुदि लुदु गेलेग्रा, लुदु गेलेनो जोबोर मोजां मोनो, नोंथाङा सानैजों मानि चेलेन्ज नांनो हागोन लोगोफोर। नै चेलेन्ज नांनोबाबो मानि फैसानि नांनो हागोन। नोंथाङा जुदि 50-50 नोंथाङाबो 50 गारबाय, नोंथांनि लोगोआबो 50 आरो नोंथाङा मोनसे मानि मोनसे माबा खालामबाय, नोंथाङा मोनसे प्राइभेट कड बानायबाय आरो बे कडखौ शेयार खालामनानै नोंथाङा इनभाइट खालामबाय बै नोंथांनि लोगोखौ। ओमफ्राय नोंथांमोना 50-50 चेलेन्ज खालामोब्ला जाय देरहागोन नैबे 95 मानि 90 थाखा थाइबा फैसाखौ जाय देरहाग्रा, जाय उइनार जाग्रा बियो मोनगोन लोगोफोर। सानै गेलेनो हागोन नोंथांमोना। दा आं नोंसिनो एगजाम्पोल खोन्थाबाय लोगोफोर। जायफोर गोसो गुदुं नोंथांमोनाबो थांनानै गेलेहैदो। मानो होनोब्ला आं लिंकखौ आंनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नै अनलाइन दङ मानि, आरो बेहाय उइद्र' खालामनो जोबोर गोरलै आरो जोबोर इजि लोगोफोर। नोंथांमोना जिखुनु जाया बेंक एकाउन्ट होनानै उइद्र' खालामनो हागोन। जेरै हमनानै लादो पेटिएम एकाउन्ट आरो गुगोल पे, फनपे, मानि UPI आइडि होनानैनो UPI आइडि होनानै नोंथाङा गोसोबायदि उइद्र' खालामनो हागोन लोगोफोर। आरो नोंथाङा नै टेलिग्राम, बिसिनि टेलिग्राम आइडियाव नोंथाङा माबाफोर प्रब्लेम जायोब्ला नैबेहाय जयेनाव मानि टेलिग्राम आइडियाव जयेन जानानै नोंथांमोना बिनि कम्पानिजों रायज्लायहरनो हागोन। आरो वालेट, गेम हिस्ट'रि, ट्रेनजेकसन हिस्ट'रि बेयाव थाजोबगोन। आरो रिफारिस आर्न, मानि नोंथाङा नोंथांनि लोगोखौबो रिफार खालामनानै मानि बेखौ डाउनलड खालामहोनानै नोंथाङाबो थाइसे थाइनै आर्निं खालामनो हागोन। आरो कास्टमार केयार, नोंथाङा माबाफोर प्रब्लेम जायोबा नैबेहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। नैबेहाय कन्टेक्टआव दंखायो लोगोफोर। नोंथाङा कन्टेक्ट खालामनो हागोन गोसोबायदि लोगोफोर। नै बेयो मानि जोबोर मोजां एप्स। नोंथांमोनाथ' लुदु गेमखौ बयबो गेलेया नङा गेलेखायो आरो बयबो रोङा नङा रोंखायो। दा आं जास्ट नोंथांमोननो नैबे मानि प्रेक्टिसाव होनानै देखायनि। नै लोगोफोर, दा आङो गोजाखौ सेलेक्ट खालामबाय, आंनि गुथिखौ दा आङो प्लेयाव होनानै नायनायनि। नै लोगोफोर, मानो होनोब्ला बियो सेम टु सेम लुदु, जेरखम बै प्ले स्ट'राव लुदु किं थाया होनबा, बेनो सेम टु सेम बायदियानो लोगोफोर। नोंथांमोनाबो जेबो प्रब्लेम मोननाय नङा बे गेमखौ गेलेयोब्ला। नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं थांनानै गेलेहैनो हागोन। नै लोगोफोर, दा आंना 6आनो डाबल जाबाय। आं नै दा दसे गेलेनि र', नोंथांमोननि सिगाङाव आङो लाइभ प्रुफ देखायनि। 4 जाबाय लोगोफोर। दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, नङाबा नोंथांमोना भिडिअखौ नायनो बागोन। दा आसा खालामो नोंथांमोना बयबो डाउनलड खालामनानै गेलेगोन आरो थाइसे थाइनै आर्निं खालामनानै मानि नोंसोरो बेंक एकाउन्ट गावनि पेटिएम एकाउन्टाव सोनानै लागोन लोगोफोर। दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।